बिटिआर गोरोबथाया नंखायसो नामा होनना सोंथि खालामदों बेनसार फरायसालिनि बिबुंगोरा फोरोंगिरि बिथांमोना। जे 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्ड जाना थांदोंमोन। बे एकर्डनि 3.6.3 दफा मथे फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जासिगोन होननानै जोङो आसा खालामदोंमोन। नाथाय बेबो जों थांबाय, जों नुबाय जे जेबो गैया। जानो हागौ जों सानदों बेखौ बे एकर्डआनो भुवा नामा, बेखौसो जोङो साननो गोनां जादों। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदि बेनसार फरायसालिफोरखौ सरखारि खालामनांगौनि गोख्रों दाबि। नखरनि जेंनाखौ नेवसिनानैब्लाबो उदैयाव गामसा खानानै बेथन गैयालासिनो 30 बोसोरनिबो बांसिन गोबां फरायसाफोरखौ फोरोंबोबाय। नाथाय दिनैसिमबो सरकारा सरखारि खालामासै फरायसालिखौ। बिटिआर दफा नंखायसो नामा होनना सोंथि खालामदों बिबुंगोरा बिथांमोना। जायनि जाहोनाव 6.3 दफा बायदि बेनसार फरायसालिफ्रा सरखारि जानांगौ। नाथाय दिनैसिमबो जायाखै। साननो गोनां बायद' जादों माखासे फोरोंगिरि बिथांमोना। नखरनि जेंनाखौ नेवसिनानैब्लाबो उदैयाव गामसा खानानै बेथन गैयालासिनो 30 बोसोरनिबो बांसिन गोबां फरायसाफोरखौ फोरोंबोबाय। नाथाय दिनैसिमबो सरकारा सरखारि खालामासै फरायसालिखौ। जाहोनाव दुखुनांथाव थासारि सोमजिदों बिथांमोननि नखर आरो फरायसालियाव। दिनैनिफ्राय लानानै अल बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि फर नन प्रभिन्सियेलाइज्ड एलिमेन्टारि हाई एन्ड सिनियर सेकेन्डारि स्कुलनि थांखि बायदि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय राजीव गान्धी गोजौ फरायसालिया दिनै 16निफ्राय 20 आगस्त 2024 सिम पेन डाउन खुदिसानाय हाबाफारि लायो आरो फरायसालि बन्द होयो। बे हाबाफारिनि गेजेरजों राजीव गान्धी गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अतुल दैमारिया मा मेसेज होदों फै जों मिथिना लानि। गिबियावनो आं नोंथांखौ जोंनि बे फरायसालियाव फैनायनि थाखाय साबायखर बावदों आरो रादाब नायगिरि नोंथांमोननिसिमबो साबायखर बावदों। दायो नैबे जिथु राजीव गान्धी गोजौ फरायसालि बेयो गायसनजानायनिफ्राय दिनैसिम 31 बोसोर बारलांबाय। नाथाय जेबो सरकारि जायाखिसै। नाथाय नैबे फरायसालियाव जों मोनथिगौ जे 200निफ्राय 250 बेबायदि बोसोरे गथ'फोर जोंनियाव थायो आरो दङ। आरो बेबायदिनो जोंनि जिथु फरायसालिनि फोरोंगिरि, बे फोरोंगिरिफ्रा गायसनजेननायनिफ्रायनो खाथियै बोरायलांबाय, रिटायार जाथारनोसै, सोरबा बोसोरनै बोसोरथाम बेबायदि दंबावो। दा बेबायदिहै जोङो स्कुलखौ रायजोनि खाथिराव सलायबोबाय थादों आरो निस्सय जों सलायलांगोन। जेबो बेथन जोंहा जेबो गैया आरो जोंहा मिथिगौ जे जोंहा नखराव गोबां जेंना। अब्लाबो जोङो उदैयाव गामसा खानानैब्लाबो जों बेबायदि फैनो गोनां जादों आरो बिनिसाय दुखुनांथावसिन जेबो गैया। दा जों आसा खालामदोंमोन जे 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्ड जाना थांदोंमोन। बे एकर्डनि 6.3 दफा मथे फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जासिगोन होननानै जोङो आसा खालामदोंमोन। नाथाय बेबो जों थांबाय, जों नुबाय जे जेबो गैया। जानो हागौ जों सानदों बेखौ बे एकर्डआनो भुवा नामा, बेखौसो जोङो साननो गोनां जादों। दा बेनिखाय सरकारा जेन जोंनि बेबायदि गोबाव समनि फरायसालिफोरखौ नायनानै सरकारि खालामो, बे थांखि लानानै जोङो नैबे पेन डाउनखौ दिनैनिफ्राय जागायदों। आरो बियो बे मेसेजआ जों सानदों सरकारनिसिम थांगोन आरो आसा खालामदों इयुनाव सरकारा जोंनि जि खुद्रिनाय, जोंनि जि मोननांगौ मोन्थाय बेखौ बेबस्था खालामनानै होगोन, बेखौ जों आसा खालामो। बे नंगौ थारैनो जि स्कुला सेन्टाराव दङ बिनि 10-12 किल'मिटार रेडियासनिफ्राय गथ'फ्रा फैयो, मालाबा लेट जाफैलायो। दा बेबायदि स्कुला फरायसालिया सरकारि जायाब्ला जों खाथिनाय मास्टारफ्राथ' जेबो गैखाला। नाथाय बे स्कुला सरकारि जायाब्ला बे ओनसोलनि थाखाय मोनसे
गिदिर मोनसे खहा जागोन खारन बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे फरायसालिखौ खोमाना लानानै फरायनो मोननाय नंलिया बेबायदि जाहैगोन आरो फैबाय थानाय समाव जुदि सरकारा बिनि सायाव जेबो इनिशिएटिभ लायाबा मा थांखि लागोन बिनि बे बाथ्रायाव जुदि जेबो सरकारा बेबस्था लायाबाथ' जोङो दायो जिबायदि जोङो खालामदों बिनिख्रुइ गोख्रोंसिन जोङो आन्दलन खालामनायनि मोनसे बेबस्था जों लागोन बेखौ जोङो सानगासिनो दङ ইয়াৰ আগতে মানে বিটিআৰ চৰকাৰৰ যিটো মানে চুক্তি আছিল সেই চুক্তিমতে 6.3 নম্বৰ দফা মতে বিটিআৰ সকলো ভেঞ্চাৰ স্কুলবিলাক প্ৰাদেশিকৰণৰ যিটো হেৰি আছিল এইটো আজিলৈকে ফলৱতী নহ'ল সেইকাৰণে এইকাৰণেই মানে আমি আজি এই কাৰ্যসূচী লৈছোঁ পেন ডাউন কাৰ্যসূচীটো আগন্তুক দিনতো যদি চৰকাৰে কোনো কাৰ্যসূচী নলয় তেনেহ'লে আমাৰ সংস্থা বা সংগঠনসমূহে পৰৱৰ্তী সময়ত যি কাৰ্যসূচী ল'ব সেই কাৰ্যসূচীত আমি অংশগ্ৰহণ কৰিম বুলি আশা কৰিছোঁ হয় মইতো যোৱা 1993 চনৰ পৰা মানে এইখন বিদ্যালয়ত কাম কৰি আছোঁ আজি প্ৰায় 31 বছৰে হ'ল আৰু 5 বছৰমান 29 চনত মই ৰিটায়াৰে হ'ম সেইকাৰণে এতিয়াও যদি পদক্ষেপ নলয় তেতিয়াতো আমাৰ ভৱিষ্যত একো নাই আমি ভৱিষ্যতে অন্ধকাৰ হৈ যাম এইখিনিয়ে আৰু আমাৰতো সেইটো দুখৰ কথা এইটো চৰকাৰেতো অতি শীঘ্ৰে আমাৰ বিদ্যালয়সমূহ প্ৰাদেশিকৰণ কৰক আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাক চাওক কিমান আছে ৰিজাল্টবিলাক চাওক এনৰলমেণ্টবিলাক চাওক ৰিজাল্ট চাওক প্ৰতি বছৰে হেৰি চাওক ফিজিকেলি ভিজিট কৰক বিদ্যালয়খন চাওক যদি আমাৰ কিবা দুৰ্বলতা আছে তেতিয়া কওক যদি আমাৰ হেৰি নপৰে আওতাত নপৰে তেতিয়া তেওঁলোকে কিবা ব্যৱস্থা কৰিব পাৰে কিন্তু আমাৰতো সকলো অ'কে আছে সকলো ঠিক ঠাকেই আছে তথাপিও আমি প্ৰাদেশিকৰণৰ পৰা বঞ্চিত হৈ আছোঁ সেইকাৰণে চৰকাৰে মানে এইটো উচিত বিবেচনা কৰি প্ৰাদেশিকৰণটো কৰিব লাগে मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन